खुलुमबाय फुंबिलिनि 10 सारिनि गिबि रादाबखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। आसामाव लखिमपुर जिल्लायाव सासे 52 बोसोर बैसोनि बेंकआव हाबा मावग्रा सुबुङा NH15 लामायाव हरखाबै थैना थादों। मिरु सरकारजों गनायथि होजानाय बायदियै आसामाव गासै मोन 20 इलेक्ट्रिक भेहिकल चार्जिं स्टेशन गायसनसिगोन। बिनिनो मोन 10 गुवाहाटीआव आरो मोन 10 जरहाटआव गायसनजागोन। भारतनि गुबुन गुबुन रायजोआव गोदानै मोन 21 सैनिक स्कुल गायसननाय बायदि आसामनि काछार जिल्लायावबो आरोबाव गंसेबाव सैनिक स्कुल गायसनबावसिगोन। आसामनि डिमा हासाव जिल्लायाव निपकस कापेलि हाइड्र'इलेक्ट्रिक प्रजेक्टनि गोबां खारथायाव थानाय दैनि पाइपलाइनआ बेफ्रुनायजों 3 सुबुंनि जिउ खहा। थांनाय 23 मार्चखालि आसामनि सासे मैगं फालांगि खालामग्रा सुबुंखौ सोरबा सिनायमोनै दुथांफोरा किडनेप खालामदोंमोन आरो बेखौ थांनाय 26 मार्चखालि मेघालय पुलिसआ मेघालयनि ईस्ट गार' हिल जिल्लायाव थानाय मोनसे हाग्राबारिनिफ्राय नारा-नाथायै रैखा खालामनो हानाय जायो आरो किडनेपार्सफोरखौ हमनाय जायो। इउडिएफआ फैबाय थानाय समनि 5 एबा 10 बोसोराव आसाम सरकार दागोन होनना इउडिएफनि MLA करिम उद्दिन बरबाया बिथाङा बुंथिदों। क'क्राझार जिल्लायाव बोसोरसेयाव गासै 315 HIV पजिटिभ केस मोननो हानायखौ डिस्ट्रिक्ट एड्स कन्ट्रल ससाइटिआ मिथिहोदों। मोनसे NGO हानजाया काश्मीराव थानाय हिन्दु आरो सिख धोरोमनि सुबुंफोरनो गोदानै जायगा होफिननांगौनि थाखाय सुप्रिम कर्टसिम आगान हैदों। थांनाय साननैसो सिगां चाइनायाव मोनसे उरां जाहाजा जाब्रबथाय जानायजों गासै 133 दावबायारिफोरानो जिउ गोमानांबाय होनना नायबिजिरखांनायनि उनाव मिथिहोबाय। दिल्लीयाव सासे 35 बोसोर बैसोनि आइजो बिबायारिखौ सानै सुबुङा जिनाहारि खालामदों। पुलिसआ दा बेयाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो गोख्रोङै हाबा मावगासिनो। दिनैनि 10 सारिनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।